Hello, good morning friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनैजाय आङो बेटेलनाट जेनेरेशन गय बिफां फुलि गायस्लायनो नागिरदों लोगोफोर। स नायलांबानो जाबाय नाय। ओरैबो नायलांदो नाय। मिनिमाम गैयाबाबो बावहाय 250 तासो फिस दङ लोगोफोर। बेखौनो गायस्लायनो नागिरदों लोगोफोर, नायलांबानो जाबाय। ओके लोगोफोर, नैबेखौ बावहाय लाबोबाय फुलिखौ। दिनैजाय टुडे only 10 पिस ल'मा गायनाय जागोन लोगोफोर। बेखौहाय अबाव गायहैगोन नायलांदो दायोहाय। लोगोफोर नै लाइन दुरुंखौ बोनानै हाखरखौ जावखाबाय अलरेडि। गायनांसिगौल' नै बावहाय। ओरैजाय नै नायलांदो। नैबे जाबाय हाखर। गायनांसि फाइनाली गाइस अलमोस्ट कमप्लीट गायखांजोब्बाय आङो। स लोगोफोर नै नायलांदो। फांसे ओरैबो, बेजों फांनै, फांथाम, फांब्रै, फांबा, सयथा 10 पिसमोन लोगोफोर। 4 पिसआ बैथिं थाबाय, बावहाय 6 पिस आरो 6था बिथिंजाय। लोगोफोर, आङो गोबाव भिडिअखौ गोबाव जाबायमोन लाबोयैया। स दिनैजे आङो मा बेटेलनाट जेनेरेशन गय माने फुलि गायनाय आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय लोगोफोर। स भिडिअखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर। स नायलांदो। स थेंक इउ सो माच लोगो नोंथांमोन। भिडिअखौ आं बेखिनियावनो बाय बाय।